हेलौ लोगोफोर आंनि भिडिअ बयखौबो दिनै सिखारग्रा माबा मोनसे बुस्थु नुदों दै मा ओमफ्राय आं जिगाबाव मैखुन बेरदो आरो ने आं संख्रि सारनायफोरा बेरजोब्बाय खिथिसै नोंसोरनो लोगोफोर टें टेडे आङो संख्रिदों दाखालि बाजै होननाया जि सारला जोबनाय आं नै लोगोफोर जानोबा इथ' नै जि बुरजा बेरखादो आरोना बेलाय दिनैनि ओंख्रिया बेनो आरो इथिंबो सारदोंमोन दा बेरासै इथिं बेराखै नै टेनटेलेले प्लास्टिक खोबा बेरदों माथो नै लोगोफोर इयावबो सारदोंमोन इलाय मोनसे ओंखारदों दिनै बोथोरसे खादो दिनै जानोसै इखौनो खानोसै अननो ओंखारलायो खानो नै बेखौ माबा मोनसे अरबायदां नै जाबायमोनदां गुमाया नै इखौबो अरहांबायमोन ने एम्फौ सोमु एम्फौ सोमुआलाय माहा अरनोनो ओमफ्राय अलदराबो इयावनो बेरना दं आरो खारो नामा ओंख्रि गैखाया मा संगोन जाखादो ओइखौ नुहुरग्रोनाय आङो नायलाय इथिं जि गोजौ सारना होनाय आङो दोनैबो संख्रि सारना होबाला ओइबे तिरपालखौ खोबना होबा गरमनो बेरगोन ने नै बियो खम बुरजा जागोन दायो इलाय इयाव दंखौ बे बेरसिगोन ना थफा बेरखादों इयो गोजान मोनबा गिदिर जागौमोन ने इसे बेरग्रोनाय संख्रि सारनायाव इसे बेरग्रोनाय इसे नै जि गिदिरखा इखौलाय मायदि हरगोन दालाय इखौ गनखौ बोखारनोसैलां वाव इतना बड़ा मशरूम है मशरूम इतना बड़ा मशरूम जिगाबनि मैखुन दिनै जानोसै बोथिसेनि मोनबाय नै संनोसै बिखौ भाजि संनोसै मोखैदो संसै दिनै लोरखा फुवासेसो दोङो बारा दोदां ने फुवासे बारा दोङो इयो गुड मर्निं लोगोफोर दिनै फुङावनो माबा मोनसे नुदों आरोना नै लोगोफोर दैनि मा होनगोन दैनि मैखुनखौ सुनोसै सायना गिरबाय आरोना दायो सोमना
दोननाय दैयाव एसे स' बेखौ नो दायो संनो थांनो नागिरदों नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होगोन जुदि दायो माने सुनोसै आरोना सोमना दोनोमोन दसे नोंसोरनो खिन्थानोसै नै याव सोमना दोनदों आरोना जिगाबनि लेथ्राफोरा गजोब्बाय नै जिगाबाव बेरनाय नालाय जिगाबाव बेरनायखाय बिदि गोजा गोजा बेरो आरोना लोगोफोर स' बेखौनो सुदोंमोन ओमफ्राय दायो सुनोसै सोमना दोनदोंमोन स' बेखौनो सुनोसै ओंख्रिबो गैया नालाय दिनै बेखौनो जानोसै बहुदानो गियो आरोना मैखुन जानो जाहा थाहा जानो गियो जानोबो गिनांगौ होमबा जाहा थाहा मैखुन जाबाबो मानसिफोरा आघात जायोना माने थैयो महाबा खोनायो नालाय मैखुन जानानै थैदों मादों स' जिगाबनिया हामबो जाया आरोना जाजायो लोगोफोर एफा लेथ्रा ओंखारबाय नै गोजा जिगाबनि दैया गोजा ओंखारखादों खननै खनथाम सुनांगोन आरो एम्फौबो थायो आरोना लोगोफोर सरि बे जोंहानि गय बागान कारेन्टबो गैया दै खावनांदों सुखांबाय मा सायदों नोंलाय ए मैखुन सुखांबाय सेखाफोरालाय सुखांबाय आरो संनोसै दायो सिम्पोल संदों मैखुना मोनबाय नै संखांबाय आरोना लोगोफोर मैखुनजों जानोसै मैखुन आरो ओंखाम जेबो गैया गोनजासो मामि मोना जाखांबाय आंहा दासो टेस्ट खालामसै
गोथावनो जिगाबनिनो ओंखाम गोथाव जाखायो Hai, mời खुलुंदो ओंखाम जानानै मोजां नांखाबाय ने ओमफ्राय दायो ओरैनो जिरायनानै दंबाय थायोना ओंखाम जाखांनानै स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै बाय बाय